समाजाव ओरैबायदि गाज्रि सुबुं दं जायफोरा खुगानि रावखौ नङा नैबेफोर आइजेंनि रावखौसो मानियो। बे कलानो लास्ट कल। जोंनि बिमानखौ मोजाङै मोजां गनायनानै लादो। जांगिला नों दोहो दोहो अरखौ खेबसेयैनो दै लुनानै थोस गोमोरगोन आं। बिमा बिफा थासेयावबो आं सासे मावरिया बायदिसो। आं सासे गामिनि सिख्ला। मा थाफ्लि? सोरनि थाफ्लि? खावनानै लाबोनाय माला नायग्रो। मा मोनजानलाय हिनजावफोरनि ड्रेसखौलाय गानलाबायनांगौब्रा। नोंसोर बयनिबो सिगां आं गसंग्रोगोन। नोंसोरनाव गुलि नांनायनि सिगां बे गुलिया आंनि बिखाखौ सौसिलांनांगोन। नों सानैबो सिमा दं। सोर सिमा बारबाय?